नै खनजिथा फाग्लि गथ' नोङो मोजां बाथ्रा बुंनानै आरो मोजां भिडिअ लानानै ससियेल मिडियायाव फैनो रोंलाब्ला नोङो ससियेल मिडियायाव फैनोनो नांला। नों बुंनाय बायदि दाउ अमा फिसिबायबायनानै एमाव देबायबायनानै फाननानै गथ' गथायफोरखौ जाहोबोदोंमोन फेदेरबोदोंमोन होननाय बायदि दाबो नोङो बेबायदि खामानिखौनो मावफिन। बेवहायसो नोंहा बांसिन गोजोननाय थासिगोन। हाय लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारै बरायबाय। बेनिफ्राय आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै सावरायनो होननानै आरोबाव बे भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों। बेनिफ्राय थ'दो बिदिब्ला लोगोफोर, सावरायनायखौ स्टार्ट खालामदिनि। रायजो राजा नोंथांमोन, फैदो दानिया मेइन टपिकआव सावरायनायखौ स्टार्ट खालामसै। आं दिनै बे भिडिअखौ आरोबाव खेबसे लाबोफिनबावदों बे मोनसे टपिकनि सायाव सावरायनो। बे टपिकआनो जाहैबाय खनजिथा। आरोबाव आं दिनै खनजिथाखौ लास्ट मोनसे आं बिनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोबावबाय। दा रायजो राजा गासैबो नोंथांमोनहा नुगासिनो दंना खनजिथाया साननैसो उनाव मा भिडिअ होनानै लादोंमोन, मा बाथ्रा बुंहरनानै लादोंमोन, बिनि सायाव जेब्ला दावराव दावसि जानानै बयजोंबो गाज्रि मोजां बुंहरजाबाय, अब्लाना दा गाबै गाबै माने भिडिअ खालामनानै हगारदों बियो जे आंनिनो गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो, आं बिनिफ्राय आरो बेबायदि खालामलिया होननानै बियो गाबै गाबै भिडिअ हगारदों। बेखौ संसारा नुगासिनो दं, नोंथांमोनहा नुगासिनो दं। खनजिथाया सेकेन्ड टाइम खेबनै जाबाय बियो बेबायदि गाबै गाबै बुंहरनाया। नैबे दानि खेबसेजों सिगाङाव बियो जेब्ला गाज्रि गाज्रि भिडिअ माने दख'ना फैला फैलि मोसानानै जेब्ला रायजो राजाजों माने सोंखारि जानानै बेखौ बन्द' खालामजादोंमोन, अब्लाबो बियो गाबै गाबै बुंहरदोंमोन आं बेबायदि खामानि मावला होननानै। नाथाय बेनि उनावबो बियो बे खामानिखौनो मावफिनदों। ओमफ्राय दाबो फैयै फैयै नै सेकेन्ड टाइम आरो खेबसे आरोबाव बियो गावनि गोरोन्थियाव बयजोंबो रायहरजानानै बुंहरजानानै गाबनानै आरोबाव मोनसे भिडिअ लाबोदों। आंनि गोरोन्थि जाबाय, आं बेनिफ्राय बेबायदि भिडिअ लाबोला होननानै। नाथाय बिथांनि खोथाया बेसेबां सैथो बेसो साननो गोनां। दा बे एबार सेकेन्ड टाइम बेबायदि खालामला, बेबायदि बाथ्रा बुंला आं ससियेल मिडियायाव होननानै बुंनानैबो भिडिअ खालामनानै गाबहरलायनायनि उनावबो आरोबाव मावफिनगोन ना मावफिना बेखौ समासो खिन्थासिगोन। जोंबो समखौ नेनानै थानोसै। खनजिथा बिनानाव, आं नोंखौ दिनै आरोबाव खेबसे बुंहरनोसै, नों हिनजाव मानसि जानानै एसे लाजिनांगौ बा एसे साननो हायैयाव बुजिनो हायैयाव नों खालामफ्लांबायबा, रायलायहरफ्लांबाय बा भिडिअ खालामनानै लाबोफ्लांबाय। रायजो राजा गोबाङाथ' नोंखौ बुंहरबायना, बादा हरबायना, नोंथ' मानिनांसिगौ बा लाजिनांसिगौ। नोंनाव माथो जेबो लाजिनायानो गैया आरो साननायबो गैया नोंनावलाय। खनजिथा, मैदोम आरो सासे मा दैदेन, बे साथामनि नोंसोर साथामनि भिडिअ भाइरेल जानानै जेब्ला संसारानो माने ससियेल मिडियायाव दावराव दावसियानो जोबाखै, नोंखौ फिसाया सन्देह खालामदों दैदेनजों, बे दावराव जाबाय। बेनिफ्राय बेखिनियावनो आरोबाव मैदोमजों नोङो रिल्स बानायनानै संसारनि मानसिफोरजों बायदिसिना बुंजालायबाय, जाब जाब, खाथि खाथि। बेनिफ्राय बेनि गेजेरावनो दावराव जोबै गेजेरावनो आरोबाव खेबसे नोङो गावनि प्रेगनेन्टनि बाथ्राखौ ससियेल मिडियायाव भिडिअ खालामनानै दिन्थिहरबाय। नों गावनि प्रेगनेन्टनि बाथ्राखौ बुंहरनायनि ओंथिया मा? नोंथ' ससियेल मिडियायाव दावराव जाबावथों, आरोबाव भाइरेल जाथों, आंहा भिउस मोनथों, लाइक कमेन्ट मोनथों, बेखौ साननानैसो नों हगारदोंना। नाथाय समाज आरो संसाराव मा एफेक्ट गोग्लैदों बेखौ नों मिथिगौ। नों दा बुंदों उन्दै गेदेर मानसि बयबो नायजोबो होननानै रायजो राजाया आंखौ बुंहरदों, ओंखायनो आं दा बेखौ खालामलिया, नांगौ आङो दाउ फिसिनानै एमाव देबायबायनानै फाननानै संसारखौ गथ' सानैखौ फेदेरसिगोन, जाहोसिगोन होननानै नों दा बुंदों। एक्सुवेलि नोङो नोंनि प्रेगनेन्ट जानाय बाथ्राखौ ससियेल मिडियायाव दिन्थिहरनो बा खिथाहरनो मा गोनां? नंगौ, नोंनि फिसायाबो मिन्थिया प्रेगनेन्ट होननाय बुस्थुआ मा बि। आरो बेबायदिनो
उन्दै गेदेर गोबां माने गथ'फोर मबाइल नायो दानिया मबाइल लायो उन्दै गेदेर गासिबो मबाइल लाजोबो बेफोर बाथ्राखौ बे मिथियै गथ'फोरनो बुजियै गथ'फोरनो खिथानायसो जाया होमबा खनजिथा बिनानाव नोंनो एसे सानना नाय जाय माने गथ'फ्रा जेबो बेफोरनि गियानानो गैया बैफोर गथ'फोरनो नोंसोर मिथिहोनोसै बे खोथाखौ नोंसोर ससियेल मिडियायाव बुङै बुङै बेफोर खोथाखौ गियानखौ सोना होजोबसै बैसोर गथ'नि खोथायाव गतिके आंनिफ्राय नोंखौ आरोबाव दिनै आं बुंहरदों खनजिथा बिनानाव नोङो बेफोरबायदि माबाखौ नोङो रोङा ससियेल मिडियायाव बा जोंनि रायजो राजाया माखौ मोजां मोना जेखौ मोजां मोना जेखौ गाज्रि मोनो बेफोर रिल्सखौ नोङो आरो जोंनि इयुन जोलै इयुन जेनेरेसनफोरनो नोङो गाज्रि गुबुंले माने गाज्रि प्रभाब खोख्लैस्लायस्लाय इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय नोङो गाज्रि प्रभाब खोख्लैनाय भिडिअ लाबोस्लायस्लाय नों बुंनाय बायदि दाउ अमा फिनानै जा न'खरखौ सालाय गथ' गथायनो गस्ला पेन लेखा फावथेन बायनानै हो जेराव नोंनि फिसायाबो बाहेरायाव खामायहैखायोब्ला नोंनि खामायनायजों नोंनि फिसायनि खामायनायजों नों न'खरखौ सालाय नङाब्ला अनेक लामा दंबावो दाउ अमा फियाब्लाबो दानियाथ' न'खर न'खर रावनावबो गोदो रुवाथिफोर मोनोमोन मावग्रा मावफैनाय मोनोमोन दाना रावबो मोना बेबायदि खामानिखौबो मावनानै जानानै मानसिया थांनानै थानो हायो सोरनिबा न'खराव खामानि माव नोङो ओंखाम सं नोङो दाख्लै फुजि बिनानावा मोनसे पस्ट होनाय नुबाय थादोंमोन आं संग्रा नांगौ गोनांथि नांगौ होननानै बेफोरावनो नोङो नांमारगौ खोमा थांनानै ओंखाम संनानै माबाहैथां नोङो न'खरखौ सोलिहैथां बेनिफ्राय आरो बेल' नङा हटेलफ्रावबो ओंखाम राननाय थोरसि खुरै सुनाय बेफोर खामानिखौ मावोब्लाबो सानसेयाव 400-500 हाजिरा मोनो बेफोरजोंबो नोङो सोलिनो हागोन बेफोरबायदिखौनो माव नों जुदि मोजां भिडिअ लानानै फैनो रोंला समाजाव संसाराव नोंनि भिडिअ आरो नोंनि रावफ्रा जुदि गाज्रि एफेक्टल' गोग्लैयोबा समाजखौ माने गुबुंलेल' खालामनाय लामाथिं नोङो लांगासिनोब्ला नों ससियेल मिडियायाव फैयैयानो साबसिनसै आं बेखौनो बुंहरदों खनजिथा बिनानाव नोङो दानिया ससियेल मिडियायाव फैनो नांला नोंनि माबाफोरखौ जोङो नायबाय थानो बाबाय रायलायबाय थानो बाबाय मानसिया गावनि प्रेगनेन्ट जानाय बाथ्राखौ खिथाहरो लासिंसिं आरो बेबो खिथाहरजायो खिथानाङा आं बुङाखै नों गोसोआव माबा मोनसे खारनाव बा माबा मोनसे मोजां बाथ्रायाव रायलायनोबा रायलायहरजायो बेबो दा बे नों दावराव जाफुथारनाय दैदेन आरो मैदेम नोंनि साथामनि नोंस्रा दावराव जाफुथारनाय फिसाया जेराव नोंखौ दैदेनजों सन्देह खालामगासिनो दंखायो बेबायदि समाव नोङो बे प्रेगनेन्ट जानाय बाथ्राखौ मानो खिथाना हरनांगौ बिदिबालाय संसारा मानो बुङा जानो बुंखागोन हय एसे सिगाङावसो नों मैदोमजोंबो नोङो माबालायबाय रिल्स बानायलायबाय बिनि सिगांथ' दैदेनजों दावराव जाखाबाय अब्ला संसारा मानो बुङा जानो बुंखागोन सन्देह खालामखागोन बेफोरखौ बुंनायखौ नोङो दा गाज्रि मोनदों समाज संसारखौ आरो नों बुंजानाय लामाखौ नोंनो खालामना लादों नोंनो आंखौ बयबो सावरायथों आंखौ बयबो बायदिसिना बुंनानै संसाराव दावराव जासिनानै आरोबाव आङो भाइराल जासिनबावथों होननानै नोंनो बेखौ भिडिअ खालामनानै हगारदों आं बेखौनो दिनै बिनि सायावनो भिडिअ लाबोनो होननानै बे खनजिथा बिनानावनि सायावनो बे भिडिअखौ आरोबाव खनसे सावरायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोदों बिथांनि दानि गाबनाया बेसेबां सैथो बेखौ जोङो नायनो थाखाय समखौ नेनानै थादो रायजो राजा नोंथांमोन आरोबाव बियो बेबायदि भिडिअ लाबोबावगोन ना लाबोबावा बेखौ जोङो उननि समाव नुसिगोन दा बेखिनिखौनो आं दिनै बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।